गिबियावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होनो। सेकेन्डलि जोंनि बे सुपारनेचारेल इउटुब चेनेलनि जुगिदि एबा गोमोथाव मुलुग इउटुब चेनेलनि जुगिदि नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोनहा जुदि दासिमबो जोंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जेब्लानो जों गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांनिसिम जोङो सौहैनो हागोन। दिनै जोङो गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआ जाहैबाय जोहोलाव समाव जोङो सोरजिगिरि इसोरखौ सिगाङाव दोननो नांगौ। जेब्ला जोहोलाव समाव जोङो सोरजिगिरि इसोरखौ सिगाङाव दोना, सोरजिगिरि इसोरखौ जोङो मिन्थिनानैबो, जिसुखौ सैथो इसोर होननानै मिन्थिनानैबो जुदि जोङो बिखौ जुदि जोङो सिनायै बायदि जानानै संसारनि रं बिरंजों, संसारनि रंजानायजों जुदि जोङो गोदोनानै थायोब्ला, सानसे जेब्ला जोङो दुखुनि समा सौफैगोन अब्ला जोङो बिखा बुनांगोन। जेब्ला खैफोदनि निदाननि समा सौफैगोन अब्ला जोङो आइखां बायखां सहाय बिब्लाबो बे इसोरनियाव जोङो सहाय मोननाय नङा। बेनिखायनो दिनै नोंथाङा जुदि दा जौमोन बैसो जानानै जुदि दङब्ला, देरफुनाय जोहोलाव सेंग्रा सिख्ला जानानै दङब्ला, दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, बे नोंनि जौमोन बैसोआव सोरजिगिरि इसोरखौ, जाय इसोरा जोंखौ दादों, जाय इसोरा जोंनि गासै पापनिफ्राय कालभारि क्रुसाव बलि जानानै जोंखौ बासायबाय, बे इसोरखौ जोङो मानिनानै गिनानै जोङो जिउ खुंनो नांगौ। नङाब्ला जोंनि जिबना सानसे निदाना साग्लोबगोन, खोमसिया साग्लोबगोन आरो निराशाया सानसे जोंनि जिबनाव फैगोन। दिनै जोङो नायनि बाइबेलनि बोसोननिफ्राय उपदेशगिरि इक्लेसियास्टेस चेप्टार 12 भार्स 1 आं फरायनि। बिनिखायनो बे दुखुनि दिना सौफैनायनि सिगां नोङो जोहोलाव समाव गावनि सोरजिगिरिखौ गोसोखां आरो बे दिना सौफैब्ला नोङो होनगोन बेफोराव आंहा जेबो रंजानाय गैया। इंलिसनि आङो फरायनि। Remember now your Creator in the days of your youth, before the difficult days come and the years draw near when you say, I have no pleasure in them. खस्थ' बा निदान बा दुखुनि सम सौफैनायनि सिगाङावनो दिनै बे सोरजिगिरि इसोरखौ गोसोखांनो नांगौ। दिनै बे सोरजिगिरि इसोरखौ मानिनानै सोलिनो नांगौ। नङाब्ला जेब्ला जौमोन बैसोआव मोदोमनि लुगैनाय, मेगननि लुगैनाय, गोसोनि अहंखार, थैनि गरम, गोसोनि गरम, हायि मुवा मोनसेबो गैया, साननाय मात्रयैनो जाफुंजाजोबनो लुगैयो, गोसोआव फैनाय मात्रयैनो जोङो सिमां सुजुनानै जोङो मोगथां मुलुगाव फैनायखौ हास्थायो। दिनै जोङो जुदि इसोरखौ नागारनानै संसारखौ लानानै बा गावनि इन दा ड्रिमलेण्ड बा इन दा साननायनि दुनियायाव जुदि गोदोनानै थाहैयोब्ला, बा सिमां सुजुनाय दुनियायाव जुदि हाबसोनानै थाहैनानै जुदि गावनि गोसो बायदि मोदोमनि हाबिलाखौ जुदि जाफुंहोयोब्ला, सानसे सोरजिगिरि इसोरनि सिगाङाव जेब्ला बिसारनि समाव गसंगोन अब्ला नोङो आंहा बेफोरखौ मावनानै गोजोननाय जेबो मोनाखिसै, आंहा दुखुआनो दुखु मोनबाय होननाय सम फैनि सिगां नोङो दानो साबधान जाखा। दिनै गोबां जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा जौमोन बैसोआव दिनै सोरजिगिरि इसोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय दिनै जिबना आलाय आथाय जानांदों, आनि थानि जानांदों, दिनै निराशाजों साग्लोबदों आरो जोबनायाव बिसोरनि जिउ खुंनाया दुखु गोनां जिउ जादों। आरो आं बेखौनो बुंनो नागिरदों, जौमोन बैसोआव जों साफ्रोमहाबो मोदोमनि लुगैनाय, मेगननि लुगैनाय, गोसोनि हाबिला दङ। आरो बे जौमोन बैसोआव बे मोदोमनि लुगैनाय, मेगननि लुगैनाय आरो मोदोमनि हाबिलाफोरा स्ट्रंगार एन्ड स्ट्रंगार, बारानिख्रुइ बारा जायो। जेब्लानो नों गोसोखौ हगारसारगोन अब्लानो नों नस्थ' जागोन। दिनै नों गावनि गोसोखौ, गावनि मेगननि लुगैनाय, गावनि हाबिलाखौ जुदि इसोरखौ गिनानै जुदि दबथायोब्ला नोंनि जिबना नस्थ' जानायनिफ्राय गनाय नङा। दिनै बेनिखायनो उपदेशगिरिनि चेप्टार 12 आव सल'मन राजाया गावनि बोराय बैसोआव बियो गोसोखांदों गावनि जौमोन बैसोआव मावबोनाय गासै गोरोन्थिफोरखौ। गावनि बोलो, गावनि समायनाय, गावनि दंनाय, गावनि गौरब खालामनानै जेब्ला मोदोमनि हास्थायनाय बायदि, जौमोन बैसोनि लुगैनाय बायदि थाबायनानै जेब्ला बियो बोराय बैसो जायो अब्ला बियो दिनै उपदेशगिरियाव बिदिनो थुलुंगा होनानै जोंखौ बाथ्रा बुंनानै गालांबाय।
जायफोरा जौमोन बैसोआव सोरजिगिरि इसोरखौ मानिनानै सोलियो बिसोरनि जिबना बासिगोन, नाथाय जायफोरा मानिनानै सोलिया नस्त जागोन। थिग बिदिनो सलमन राजायाबो बेफोरबायदिनो हालोदाव गोलैदों। जौमोन बैसोआव गावनि गोसो बायदि गिदिंनानै, गावनि गोसो बायदि सलिनानै, गावनि गोसो बायदि मावनानै बियो इसोरखौ गोजानाव दोननानै बियो पस्तायदों, बियो हांमा सुरनांदों। आरो दिनै नों आरो आंहाबो सानसे जोङो हांमा सुरनांगोन। सलमन राजाखौ जुदि जों नायोब्ला बाइबेलाव जों नुनो मोनो, सलमन राजानि सिगां रावबो गियानि मानसि गैयामोन आरो बिनि उनाव रावबो बेफोरबायदि गियानि मानसि उजिनाय नङा। बिनि सिगां रावबो धोनि मानसि गैयामोन आरो बिनि उनाव रावबो धोनि मानसि बेफोरबायदि सलमन राजा बायदि गैयामोन। मान सन्मानजों बुंफबनाय सलमन राजा बायदि रावबो उजियाखै आरो रावबो उजिनाय नंलिया। इसोरा बिखौ एफाबां बोर होनायनि उनावबो जौमोन बैसोनि हाबिलायाव, जौमोन बैसोनि बियो मोदोमनि लुगैनाय, मेगननि लुगैनाय, गोसोनि हाबिलायाव बियो गोसोखौ बा गावनि मोदोमखौ बा मेगनखौ दबथायनो हायाव बिनि जिबना नस्त जानांदों, बिनि जिबना हांमा सुरनांदों। आरो बियो गावनि जिबनाव जोङो जेब्ला नायगोन अब्ला नुनो मोनो सलमन राजाया 700 वाइफ्स, 700 जन हिन्जाव दङमोन आरो 300 कनकबाइन्स। हिन्जावानो बिबो टटेलि बुंनो थाङोब्ला बेहा 1000 हिन्जाव दङमोन। 700 जाहैबाय रियेल हिन्जाव आरो 300 कनकबाइन्स। बे हिन्जावफोरखौ हेफाजाब होग्रा बिबो हिन्जावनि बराबरानो। जोङो नायनि 1 किं चैप्टार 11 verse 3। बिहा 107 रानि आरो 103 बिहि हाग्राफोर दंमोन। बे बुहुम फोलेरनिफ्राय हाबा खालामनानै लानानै हिन्जावफोरनि जोबनायाव बिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामदों। इंलिश आं फरायनि। And he had 700 wives, princess and 300 concubines, and his wives turned away his heart. सलमन राजाया जेब्ला राजा जायनि सिगाङाव इसोरानो सलमन राजानो सिमांनि जुगिदियै बोर होदोंमोन आरो दिनै सलमन राजाया बुहुमनि मादाव गियानिसिन, बुहुमनि मादाव धोनिसिन, बुहुमनि मादाव मान सन्मानसिन जानानै दिनै हिस्टरियाव दङ। आरो बे सलमन राजाया जेब्ला मान सन्मान आरो बियो जेब्ला गावनि जौमोन बैसोनि मोदोमनि लुगैनाय, मेगननि लुगैनायजों जेब्ला गोसोनि हाबिलाजों जेब्ला बियो थाबायो, बिहा 700 वाइफ्स, 700 हिन्जाव आरो 300 कनकबाइन्स बियो दंमोन। आरो बे हिन्जावफोरा बिखौ इसोरनिफ्राय बिनि गोसोखौ गोजान खालामदोंमोननो। हमनानै ला एग्जाम्पल, जुदि सासे हिन्जावजों जुदि बियो सानसेयाव सासे हिन्जावजों जुदि थायोब्लाबो बिनो साफ्रोमबो हिन्जावजों बियो हरसे हरसे थानो थाखाय बिनो खमसे खम बोसोरथामनि खाथियाव बोसोरथाम नांफ्रामगौ बिनो। बेफोरबायदि बिहा हिन्जाव दङमोन आरो बेफोरबायदि बिहा मोदोमनि रंजानाया दङमोन। समायना समायना बिहिफोर, देश बिदेशनिफ्राय फैनाय बिहिफोर, नाथाय बे बिहिफोरा बिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामदों। आरो बे सलमनानो जोबनायाव बुंदों उपदेशगिरियाव, एक्लेसियास्टेसनि चैप्टार 12 verse 12 and 13 आं फरायनि। Let us hear the conclusion of the whole matter. Fear God and keep his commandment, for this is man's all. For God will bring every work into judgment, including every secret things, whatever good or evil. Conclusion. जोबनायाव सलमन राजाया बेखौनो बुंदों, जिउ नागारनायनि सिगां बोराय बैसोआव बियो पस्तायनानै हांमा सुरनानै बेखौनो बुंदों, बे गियाननि बाथ्रा, बे उपदेश होनाय बाथ्रा बा बे जोबनायनि बाथ्राया बिनो इसोरखौ गिनाय, इसोरखौ मानिनानै सोलिनाय आरो बिनो जोंनि मावनांगौ हाबाया। बिनि थाखायनो इसोरा जोंखौ सोरजिदों, बिनि थाखायनो इसोरा दिनै नोंखौ आरो आंखौ सायख'दों, बिनि थाखायनो नोङो दिनै जिसुखौ इसोर होननानै फोथायदों। इसोरखौ गिनाय आरो बिनि बोसोनखौ मानिनाय, बिखौ मानिनानै सोलिनाय। जेसेबांनोखि नोङो सिखावै मावखुमा, रावबो नुवालाबासिनो नों खोमसियाव मावखुमा एबा नोङो स्राङावनो माव,
नों मोजांखौनो माव बा गाज्रिखौनो माव, सानसे इसोरा गासैखौबो खुलायै जोंखौ बिसार खालामगोन। मोनफ्रोमनिबो जोङो मोनफा मोनफा हिसाब होनो नांगोन। बिनिखायनो सलमन राजाया थैनोसै सिगाङाव बियो फस्थायनानै हांमा सुरनानै बियो जौमोन बैसोनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय उपदेश होदों। जौमोन बैसोआव हांमा सुरनांनाय सम फैनायनि सिगां बियो इसोरखौ गिनानै, सोरजिगिरि इसोरखौ मानिनानै सोलिनाया साबसिन। फस्थायनायनिख्रुइ, हांमा सुरनायनिख्रुइ गावनि गोसोखौ पापनिफ्राय हमथानानै जिउ खुंनाया साबसिन। नों जुदि फस्थायनांगौ जायोब्ला, हांमा सुरनांगौ जायोब्ला, दुखु जारलाजों सैनांगौ जायोब्ला नोंहा आरो मा मोनदेरनाय दंबावो? दिनै आं बिनिखायनो जोहोलाव, दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ आङो थुलुंगा होनो नागिरदों। दिनै जोंहा जोहोलाव सेंग्रा सिख्ला जानायखाय जोङो गोसो बायदि जोङो मावनो हायो। जेरावबो थांनानै जिखि जोङो मावखुमानो हायो। जोंखौ न'नि मानसि बा सोरबा गामिनि मानसि नुवालाबानो बा गुबुना नुवालाबाबो जोङो स्रोदै गोबां खामानिफोरखौ जोङो मावखुमानो हायो। नाथाय नोंनि आरो आंनि मावखुमानाय मोनफ्रोमबो पापखौ सानसे इसोरा बिसार खालामगोन। आरो जोबनायाव नोङो बुंगोन, आङो बेखिनि समखौ, बे जोहोलाव समाव आङो मानो आंनि जिबनखौ दिनै मानो आङो नस्थ' खालामखो? जोहोलाव समाव मानो आङो पापनिफ्राय गावखौ हमथायाखिसै? नोङो सानसे बोराय बैसोआव नों पस्थायगोन। दिनै गोबां बोराय बैसोआव जोबनाय समाव पस्थायो। दिनै आं बिनिखायनो बुंनो नागिरदों, नों जुदि सान्थियै, रंजा बाजायै, जुदि गोजोनै जुदि जिउ खुंलांनो हास्थायोब्ला, मोजाङै जुदि नोङो इसोरनि लामाजों थाबाय, इसोरखौ गि, आरो नङाब्ला नोंनि जिबनाव सानसे सैनांनाया फैगोन, फस्थायनाय फैगोन। दिनै गोबां मानसिफ्रा मिन्थिया। दिनै हाबा जाखांनायनि उनाव, मोजां मोनलायनानैनो हाबा जाखांनायनि उनाव, बा माबा मोनसे एंगेज मेरिज हाबा जाखांनायनि उनाव, धुमधाम हाबा जानायनि उनाव बोसोरथाम, बोसोरब्रै, बोसोरबानि उनाव मानो डिभर्स जायो। दिनै अनलायलायनानै मोजां गोसो थोलायनानै साननैसो अनलायलायनाय बा रं नाम्बार जानानै बा माबा मोनसे वाट्सएपजों बा फेसबुकजों मोजां मोनलायनानै बा नुलायलायनानै मोजां मोनलायनानै दिनै मानो बोसोरनै बोसोरथामावनो दिनै मानो गुबुन सेंग्राखौ बा गुबुन सिख्लाखौ मानो लाइन मारिलायनाय जायो? खारना जाहैबाय, नोंनि जौमोन बैसोआव जुदि नोङो गावखौ जुदि गासै पापनिफ्राय जुदि हमथानानै लाखियाब्ला, नोंनि संसार जानायाव, नोंनि न'खर जानायावबो बे नोंनि जौमोन बैसोआव मावनाय गोरोन्थिया नोंनियाव एफेक्ट गोलैगोन, गोहोम गोलैगोन। जायनि जाहोनाव नोङो पस्थायगोन, आं मानो बिदि मावफ्लांखो, आं मानो बे लामाजों थांफ्लांखो? दिनै नों जेबो गोरोन्थि लामाजों थाबायनि सिगाङावनो, नोंनि जिबनाव नोङो इसोरखौ अपमान खालामैनि सिगाङावनो, इसोरखौ नोङो मिन्थिनानैबो मिन्थियालासे पाप मावैनि सिगाङावनो नोङो गाव गावनि जिबनखौ नोङो साबधान जा। दिनै नोंनि जौमोन बैसोआव मावनाय मिस्टेकआ नोंनि गासै जिबनखौ नस्थ' खालामगोन आरो नोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामना नोरक फारसे लानानै थांगोन। बेनिखायनो आं बुंदों दिनै, ओइ जौमोन सेंग्रा सिख्लाफोर, साबधान जा। इसोरखौ गिनानै, सोरजिगिरि इसोरखौ गिनानै मानिनानै सोलि। इसोरा नोंखौ ब्लेस खालामगोन, इसोरा नोंखौ दैदेनगोन, सान्थि जिबन होगोन। फैगौ दिना रंजा खुसियै नोङो आवगायलांनो हागोन। गड ब्लेस इउ। आमेन।